बिदि गोदान गोदान गामियाव बेरायफैनो मोन्दों, गोजोननाय मोन्दों आरो। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन केडि सिने प्रडाक्शन होननाय मोनसे चेनेलाव। जोबोद गोजोननाय मोन्दों, एबारसो फार्स्ट टाइम केडि प्रडाक्शनाव। बिराद मोजां मोन्दों आरो बिदि गोदान गोदान गामियाव बेरायफैनो मोन्दों, गोजोननाय मोन्दों आरो। दा जों ओमफ्राय बे शुटिंखौ जागायनाया मैयानिफ्राय जागायदों, साननै जाबाय दिनैजों। जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। एलबामा माबायदि जागोन? एलबामा बैसागु मिउजिक भिडिअ थाबैनो ओंखारगोन, थाबैनो नुनो मोनगोन। आंबोथ' बाहागो लानो मोननानै आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो, माने फार्स्ट टाइम बानायदों आरो मेन रलाव। गोजोननाय मोन्दों, बहुद गोजोननाय मोन्दों। फंबायनि बायदिब्ला बे एलबामा माबायदि जागोन होननानै सानो? आंनि बायदिबाथ' बे एलबामा बिराद मोजां जागोन, गानाबो बिराद मोजांखा। गोदान सिंगारा मोजाङैनो खनदों, गोदानबाबो माने मोजाङानो जागोन आरो, आसा खालामबाय मोजाङानो जागोन होननानै। आच्चा बिनानाव, नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरखौ माबाफोर खावलायनो सानो नामा? औ, आं रायजो राजाफोरखौ बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि बैसागु भिडिअ फैगासिनो गोदान, सानैजों एबारसो फार्स्ट टाइम बानायगोन। नोंथांमोना नायदो आरो अनसायगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन केडि सिने प्रडाक्शन होननाय मोनसे चेनेलाव। स' नोंथांमोना नायदो।